ना हमनो थांनो नागिरदों जोङो नै बाजैजों आंजों नै बेनिफ्राय गयबो जादों आरो नै जों सानैबो गय जाना फैदों बुरिफोर बायदि बेनिफ्राय माबा बुरिफोर बायदि माने बुरिखाबाय आरो ना बुरिनायालाय बेनिफ्राय माने जोङो दासो सारखांदो आरो ना 12था जाबायानो मेचिनजों सारदोंमोन नालाय ओमफ्राय दा हमनो थांनोसै जोङो ना बाजै बेसेबां मोनो नोंथांमोनहाबो नायलांदो एसे शेयार खालामना होनोसै होनलाय नाखौ हमनोसै नै ओमफ्राय नै ओरैजाय एसे रानबाय इथिंजाय हमनोसै नै बाजैया हमबायानो माथाम मोनबाय ए माब्रै मोनबायानो ओमफ्राय आंबो हमनोसै नै दै एसे दंबावो नै बेखिनियाव हा खोन्थाहरदों आयु नै मागुरा बेयाव मासे माबागासिनो दं र' आं माबाजों हावखाङो नै दैया सेमबाय नालाय हमगासिनो दङ जोंनि बे मागुर मासे फैफायासै नामा फैफायासै खोमाहाय गामलायाव दंमोन आखाइ थाइसेजों माबायासै मागुर मोननै बिराद ना दङ नै थेंगोना आवाय सिखारदों ओइ थेंगोनाया जमाया जोबखांबा नाया नै जेम जेमनो बिराद दङ मोनासै बाजैया आं दांनो गिबायहाय सु गावजाबाय बाजैया बिसोरा आंहाबो गावजाबाय आलु गागोना गायाखै नोंना आलु गायाखै ओरैबाबो बादावग्रा जाबाय सुजों गावजाबायबा नै नाया माबायाव दैयाव मागुरबो आलांगियाव गोदौ थाबाय नालाय ब्रा ओइ नै सिंगिया गिदोंसै बे सिंगि होननायखौ गिलाबायदोंसो दैया सेमबावाखै बारा ओइ नै बैयाव बैसा सार माबागासिनो दं हमगासिनो दङ मालाय इसा हमखांबायानो खोमा ना हमखांबाय दंबावो बिराद बुरजा मोनबाय ना ए ओइ थौआवबो ए मागुर बिराद मोनदों नै इसाबो नै जोंहानाव हमहैबावनोसै र' ना सुनो नागिरदों जों नै बाजैजों जों नाया नै आयौ नुबावानो बेखौ सिनायाखैनो खोमा ना नाखौ नै हाब्रुआव मेमब्रांनो ना मागुर ना गोरि सुखांबाथाय र' नै बै दैयाव सुहरनो नागिरदों जोङो बिराद मेंबाय जोङो लोथोब फोथोनो सान्दुङाव ना बाजै अबस्था गैला मेंनाया ना नायग्राफ्रा नै लारि मागुर नाया 800 थाखानि बायना लां सेरसेयाव हा सुनसै जोंहा सुग्रा जानोसैलाय नै बाल्थिङावबो दङ नायानो हाब्रुजों दुमाला जाजोबना दंथारो नै मा ना थायो जि बेसेबा गिदिर ना सल हाग्राखौनो माबानानै बुजिना दोनो सानखिजानि बाहागो एखेबारे बाब गिदिरथार नाया ओइ थुबाव नांगौ नामा ना नों थुखानायानो जागोन
मालाय आं गिया गिदिर गिदिरखौ लांजाबाय आं जुबाय नै आं पेपारा मैसो गालांबाय नोंलाय आं गिसाबाय आं थैनाय दोनदों खुसिया लांबावनि आं खुसियाखौ मोना खुसियाखौ मोना ओरैनो थगायदारहै बेमारि माखासे इफोरनो जाहोयो नामा थैलांखाथोसै आरो खासे लायबावगोन ना गैलाहाय बिदि होनथारोहाय बे नागिरबायनो मेरगाया मोनबायनो थायो खावाय मासखौ नाखाय खावायखौ लय जाबि आख' এইটো বিদৈ আছে এইটো बिदै আছে ओइ बोराय आंबो बासिनाय मासे मागुर नांगौ बिदै गोनां गोनां ना बै नों बेसे लांगोन खायथि এইটো हुल मासखौ लय आख' आयै बेमार जुदि এইটো খাব লাগে এইটো কুছা ओं দামটো কি বেছি নিদি নহয় ना गोरिबो जायो लले पाबो आदा जागोन दे हाय जागोन दे ओइ आं गियावबो दं मेलि नांगौ आंबो बासिनाय मागुर मासे नागिरबाय बोराय रो आं नै ट्रेक्टर ओइ कर नै जोंहानि ना सारनाया लोगोफोर नै सायनोसै दाना आङो नै थैनाया थाम्फै दांग्रा फैलायलायबाय मैया सायस्लाबना दोननो हायासै आङो हारसिंजों जाबजों खामानिया माने एकदम हास्लाबथारदि आरो मोनाद्रायबायबो नालाय बेनिफ्राय नैबेयावहाय एसे मागुर फिनानै दोनबाय आङो नै बेनिफ्राय फानबायबो नालाय मागुरखौहाय बिदिनो राननानै एसे गोलैबाय आरो नै ओमफ्राय माखासे फानबायबो ओमफ्राय बिदिनो हमग्राफोरजोंबो राननानै एसे गोलैबाय आरो नैबेयावहाय बेनिफ्राय माबा मा होनो बेखौ ना खावै मागुरबो मानै दंलायो ना खावै मानै माथामसो फिना दोनदों बेनिफ्राय नैबेयावहाय मागुर बै दै सिङावहाय नुला नै सिङाव दंजोबो बेखौ सायनानै फोरानना दोननोसै आं दाना मैया एकदम खामानियानो जोबखायाखै नालाय बेनिखायनो आङो बारा भिडिअबो बानायबाय थानो हालायलायदिया दाना सायनानै लानोसै आङो बेफोरखौ थाम्फै फैलायलायबाय थाम्फै दांग्रानि फोराननोसै सायनानै स्र'नो अरावहाय नाया बारल'लायगोन ना खावैया नागोन गिदिर खालामनो नाया बारल'लायगोनहाय ना खावैया बारल'लायगोन नै नाखौ फोरानबाय आङो सायखांनानै फोरानबाय आरो नै रानबायानो एसे सान्दुङा बिराद गोसाथार नालाय ओमफ्राय थाम्फै बाजानो गिनानै आङो अरबो होना होदों आरो नै होनबाना थाम्फै दांग्राया बाया नालाय एसे सेवदबबायबोमोन नालाय ओंखायनो आङो माबानानै होदों आरामनो राफोरनो ना गोरि गोजाथार नै बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय एकदम खामानि मावनाय बिराद गोलोमफ्रुनाय बिराद नै गस्लाफ्राबो सिजोबखायो मा जाखो थांसै उन्दुनोसै जों ओंखामबो जाखांबाय ओंखाम संनानै बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो दोनथ'नोसै आरो बेनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो बयबो लाइक खालामनानै होदो आरोना अननानै बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन